Hai आदामोन आब'मोन बिसोरो बायहेरायाव दा ओंखार, जोंबो ओंखाराखै आरो लकडाउनखौ मानिना सोलियो आरो फरायसालिखौ बन्द' मोन्दों होननानै लोगोफोरजों गामियाव गेलेनाङा, खारथिंलाबायनाङा, न' सिङावनो थाबाय था। न' सिङाव दसे दसे टिभि नाय, दसे उन्दु, दसे लेखा फराय। फुं आरो मोनाबिलियाव लेखा फरायनायखौ गारजानाङा। देहाखौ जोथोनै लाखि आरो आखाइखौ मोजाङै सु साबोनजों आरो सानफ्रामबो दै गुदुं लों। ओमफ्राय डेटलजों दुगै। लामा सामा गिदिंलाबायनाङा, न' सिङावनो थाबाय थानांगौ आरो सरकारनि बिथोनखौ मानिना सोलिनांगौ। मानियाबा जोंहा खैफोद जागोन आरो मानिब्लासो डेन्जार कर'ना भाइरासनिफ्राय बारग'नो हागोन। बे भिडिअखौ नायनायनि थाखाय आङो गासिखौबो खुलुमहरबाय आरो नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामना। गोजोन्थों।